बाथौ धोरोमखौ बेनिफ्राय गावसाजोब्बाय दा मा गोसोखांफिनदों नै दाख्लैबावै 2023 सननि सरि 24 सननि जुलाइनि 21 तारिखआव दुलाराय बाथौ गौथुमा बे बिबार लाबोआ जायखौ बाथौ महासभा होननानै बुङो बिथांमोना ज' जानो होननानै खावलायबाय लेंबाय जोंजों रायलायजागोन आफाद हिसाबै रायलायनांगोन आं हारसिं आफादगिरि ना आं बुंनानै जानाय नङा फन हरबाय थाबाय जावले बिथांमोना मिटिं लादो मिटिं लिंक जोंबो आफादनिफ्राय नुजागोन गुबुनफ्राबो आफादनिफ्राय नुजादों मतामत होलायगोन जों ज' जानो हायो ना हाया लेंबाय 2024 नि 21 जुलाइ क'क्राझारनि मा होनो PWD गेस्ट हाउसआव लेंबाय जों एकमत जालायबाय मोनसे मोननै खामानिनि थाखाय जों किसुमान खामानिखौ जों गोजा मावनो हाया गुदि बाथौ आफादल'बो मावनो हाया जोंनोबो एसे स्ट्रेंथखौ नांगौ जनसंख्याखौ नांगौ आरोबाव माखासे खामानिफोरखौ जों ज' जायोब्ला खामानि मावनो हानाया एसे गोरलै जायो जनसंख्या क्राइटेरिया जुदि मिलायाब्ला जों जेनेबा बुलि बाथौ हिसाबै गैथाराबाबो 8 लाखसिमाव दङ जों बेखौ मिथिथारगौ आरो बिबार बाथौ हिसाबै 7 लाखनि एसे बारा दङ 15 लाखसोआ जोङो बाथौआरि दङ बिदिनो माखासेफ्रा बे ख्रिस्टियान थाबाय जयगुरु थाबाय कृष्ण गुरु थाबाय बायदि बायदि थाबाय ब्रह्मफोर थाबाय एफा एनै बिसोर बेवहाय माबालांबाय खिन्थु जों बाथौआरि हिसाबै गैयाबाबो 15 लाखसोआ दङ एसे बारा दङ 15 लाखनि होमबा जों ज' जायोब्ला एसे बोलो गोरासिन जायो नङा होमबा बेफोरखौ सानलायनानै सावरायलायनानै जोङो थांनाय 2024 नि 21 जुलाइनिफ्राय जों दा क'अर्डिनेसन हिसाबै जयैनो खामानि मावनो थाखाय ओंखारदों हयथ' जों दा सानदों बे आफादनि गेजेरजोंनो जोङो दिल्ली दरबारावबो खेरायहैनो गोनां जानो हागौ जोंहा बे मोनसे प्रिपारेसन दं सिङाव बे आफादनि गेजेरजोंनो दगमग दंमोन आं दानिया मोगा मोगि बाखनाय खर' देरनांगौ सारना सानैया खारन सम आंबो एसे डाइलेमा जायो दगमग वेदार आई विल गो दिस वे और दैट वे बबेथिं थांनांगौ ओरै जानो ना ओरै जानो मालाबा हारसिंनो फाग्लाबायदि सानफ्राङोब्ला सानसेखालि एरैबायदि जाबाय सानै सारा दै बाखनायनांगोन खोब मोजां मोनो आं ओंखायनो बिथांमोन थायोब्ला माने ओरैबायदि मोनो आं सानना लायो आरोखि आंनि ब्रेन आंखौ सुंथाग्रा आंखौ लामा दिन्थिग्रा बे सार सानैया फन हरबाय जों सानै सारा आफादगिरि बहा दं सारनाव आं न'आवनो दं मा मावदों फ्रि नामा रायलायजागोन हे जों जुदि बिदि जायोब्ला क'अर्डिनेसन बिसोर जोंखौ बोथिङोब्ला ना बिसोर जोंखौ लिड लायोब्ला आं बेखौनो साननानै दङ हे आफादगिरि जों बोथिंजानांगौ जों बोथिंनांगौ येस दैट्स राइट दिस इज द माय वे आंनि लामाया बिदि जानांगौ थिग बिदिनो जोंहा नै बिपुल साराबो बुंहरो बिदिनो मालाबा आफादगिरि हे जों ओरै जानांसिगोनलै ओरैखौ थिग खालामनांसिगोनलै नै आं जेखौ दगमग साननो हागोन बेखौ हरलायबाय आंनो थिगैनो दं माने आं मालाबा दगमग जायो हारसिंलाय बोरै लांनो आंजों सहाय खालामनो हाथावथाव मानसिया सोर दङ आंखौ एसे एडभाइस होनो हाथावथाव मानसिफ्रा सोर दङ जोंनि आफादाव थानाय एडभाइजारफ्राबो आं इसिबां एडभाइस होनो हानाय आं साननाय इसिबां सानहरनो हायो ना हाया बेबायदि मोनसे आंहा साननाय दंबाय थायो दा सोरबाया बुंनो हागौ गावहाबो इनफेरियरिटि कमप्लेक्सआ दं होनदां खिन्थु आं बिदि नङालै डिस्टिंक्ट खालामनो हायाब्लाबो गोसोआव साननाय थायो बे समाव माने दै लुना हासार हरो बे सानै सार आरो बिथांमोना आङो बे हासार हरबाय थायो जाबाय मोनदेरबाय नैबा सोरनिबा बिजिमाफोर मोनदेरबाय नंनानै लानोसै आरो बेनिफ्राय आङो बास आवगायखानसैलाय बिदि जानांगौ जों दै दोननांगौ दा खेरायहैगोन होनदों आं दिल्ली दरबाराव जों खेरायहैनांनो हागौ जों बेखौ दा सिं रायलायगासिनो दं खेरायोब्ला माखौ खेरायगोन दे जों मोनसे सोंनाय माखौ खेरायगोन बे सार सानजायाथ' बुंगोन बुलि बाथौ क'क्राझाराव खनसे खेरायनांगोन दोनखागोन नङा होमबा बेखौ डेफिनेटलि बुंगोन जे जों बुलि बाथौजों खेरायनांगोन येस अरिजिनखौ जुदि नांगौब्ला रियेलिटिखौ जुदि नांगौब्ला बे बिबारनि बानायनाय मडेलिटि मा होनो बेखौ डेमनस्ट्रेसन बिजों खेरायनानै बेखौ देखायनांगौ जानाय नङाना आरो दिल्ली दरबारा बेखौ बिदों दिल्ली दरबारा दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ बिदों नोंसिनि अरिजिनखौ नांगौ बबे मोनसे अरिजिनाला बुलि बाथौ जोंनि बुलि बाथौ अरिजिन बेखौ नांगोन जों बेखौ देखायहैनांगोन आरो बेखौ जों थांनांगोन सानसे दिल्ली दरबाराव जों खेरायहैनांगोन नागालेण्डआव नै दाख्लै थांनाय 2024 नागालेण्ड डिमापुराव खेरायनो होननानै मोनसे ग्रुपआ आंनाव पारमिसन लाफैनाय दे बोलो पारमिसन लाबो
खेराइ दिनैथ' जागोन दे जोंहा माबाया बिरसना सोरां बिरभुसना एसे फाग्लाखा मानसिया बुंनाय लोगो लोगो आंनि पारमिसन मोननाय लोगो लोगोनो पारमिसन लाथारबाय बे डिसि टु डिसि ओरैनिफ्राय नागालेण्ड सरकारनो हैबाय दाना प्राय 15 दिनसोनि उनाव 15-20 दिनसोनि उनाव रिपर्टआ फैबाय नोंथांमोननि बाथौ धोरोमा साहा भारताव रिकगनाइज नङा बेखायनो नागालेण्डनि बिमाफ्राव नोंथांमोनखौ खेराइनो होथ'नो हानाय जानाय नङा जोंहा ओंखाम जानानै खोनादों एन्सारा फैबाय नागालेण्ड गभर्नमेन्टनिफ्राय हम एफेयार्सनिफ्राय फैबाय होबाय थागोन जों नागालेण्ड गभर्नमेन्टनि हम एफेयार्सनिफ्राय हम नोंथांमोननि बाथौ धोरोमा बेखायनो नागालेण्डनि बिफायाव नागालेण्डआव गोग्लैनाय बिमाफ्रा बहाय खेराइनो होनाय जानाय नङा नै बिदि होनना बुंबाय दाना नार्भास दा बिरभुसन आं बैनाय लिङो आंनि माबा आंखौ बिगुमै जायो खोब एखेबारे साहसबान मानसि गोरोंबो साहसबो दं मावनांगौबाथाय मावनांगौ खैथाब मावनांगौ सानथामजों सारा बड'लेण्डनि सिमा थुग्रा संकस तुसदिया सजा नङा बे बे मार गाबसिनल' नङा संकस तुसदिया बे सिमा बड'लेण्डआ बे जानांगौ होननानै फिरफिला गायनानै मिसान थुग्रा सानथामावनो बे रोखोमनि सालामि मानसि दा बे बिदिनो जुजिबाय दाना हालिया मा खालामबावनो नागालेण्डआव खेराइ मोनला नालाय दाना बुंहरलायबाय आंखौ फनजों बुङैलै रिजाल्टआथ' गाज्रि जाबाय बिराद दुखु मोनबाय आफस'स जाबाय दाबो मानो नोंसोर दिल्ली लेभेलाव माबा मोनसे खालामहैनो हायाखै रलै बैनाय बे क्राइटेरिया थाबाय थानांगोन जों गोजाजोंबो जाया होमब्ला मोनसे खामानि मावबावदिनि बुंबाय माबलाय बागेश्वर यादव बे बागेश्वर सिख्लानि जि फरवाल गोग्लैनानै थानाय हाजोआव खेराइजोंलाय बुंबायनो दिदो पारमिसन लादो बङाइगाव डिस्ट्रिक्टनि जे डिसि बे डिसिनियाव पारमिसन लादो खेराइनोसै दांबायनो खेराइबाय बे चिफ गेस्टआ लाबोबाय बिश्वजित दैमारिखौ दुर्भाग्यवशत आं थांनो हायाखै खिन्थु आङो गसाइगावआव मोनसे प्रग्राम दंमोन जोंनि बाथौनिनो बे गसाइगाव प्रग्रामाव फैना बेयाव थांनानै ओइदिनखालि मोनाहैबाय आङो 8थासो 8:30 जाहैबाय न'आव ओमफ्राय मेंनायजों जाबजों बे माबायाव थांनो हायाखै हाजोआव खेराइबाय बागेश्वरी सिख्लानि जेराव थान दङ दांना होबाय पारमिसन लानानै नैबेबायदि आरो दा जों आफाद हिसाबै आफाद दानायनि उनाव आफादनि गेजेरजों बेबायदिनो मोनफा मोनफा खामानि मावलांनो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो नाजालांबाय थागोन आरो नेसनेल नङा इन्टारनेसनेल लेभेल मा होनो आन्तराष्ट्रीय माबायाव बिखायावबो बाथौ धोरोमखौ जों बोरैहाय प्रसार खालामहैनो हायो बिनि राहा लामाखौ जोङो हाई लेभेल जोंहा इन्टेलेक्चुयेल ग्रुप दङ पुलिस मिटिं बडि दङ जों बेखौ फरायक्रमै सावरायलांबाय थागोन बे जोंनि आफादनि थांखि जों मावलांबाय थानो आरो बहाय बेफोरखौ जाफुंहोनोबा नोंथांमोननिबो सहाय सहयोगिताया गोनां जागोन दरखार जागोन रायजो राजा जुदि जोंनि थिखौ थायाब्ला जोंखौ नारखोआब्ला जोंजों सहाय खालामाब्ला जों गोजा साथाम साब्रैया बिबान लानानै खामानियाव ओंखारबा बे हानाय नङा रायजो राजा नांगोन जनसंख्या नांगोन जायखौ आं दहाय बुंदों भारत गभर्नमेन्टआ होनदों 10 लाखनि खमबानो बेखौ सिक्रिटि होनाय नङा 10 लाखनि बारा जाथारनांगोन सेन्सासा दाखिल खालामबाय हरबायबो दा पेन ड्राइभजों हरनांगौ माबाजों माने अनलाइन माबा हरगोन दिल्लीयाव हरनांगौआ दा फ्राय जाजोबाखैनो जानुवारिनि लास्ट डेट होदों 31 जानुवारियाव मोनजोबनांगौ जों बेनिफ्राय जोङो पेन ड्राइभ माबा खालामनानै अनलाइन दिल्लीयाव हरदों जोंहा आसा खालामदों गैथाराब्लाबो खना खनला माखासे थादोंब्लाबो 12 लाख 13 लाखखौ जों मोनगोन जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जों जयै बिदि मोनगोन सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दा गोलावद्रायसो बुंबाय आं एफा बुरजा बुंनो सानाखैमोन बाथ्राया माने जोबाबो जायो बबेबा बिजौआव मोनहैयाब्ला गेजेराव दोनोब्ला सोरबाया बुजिजोबनाय जायाबो जानो हागौ आग्रा थुग्रा मोनलायलाङो बेखायनो बेखौ कमप्लिट खालामनांगौआव गुदि बिजौ बुंनो गोनां जायो जा हक मालाबा सम मोनबावगोन नोंथांमोनजों लोगो मोननायनि जुदि बोराइ बाथौआ लाखियोब्ला दिनैसिम जेरै जोंहा दा बलेन्द्र बसुमतारी बिथांखौ लाखिनानै दङ लैथोमा बसुमतारी बिथांमोनखौ आं दिनै जेराव लोगो मोनफैफिननो हादों बेबायदिनो जों मालाबा लोगो मोनबावगोन अब्ला जों आरोबाव दस्रा लाइनजों सावरायलायनो हागोन दिनै आफादनि जि उद्देश्य आफादा मा मावदों मा खालामदों आं बेखौल' बुंबाय धोरोमनि साइडआव आं जेबो बुङाखै नोंथांमोना मिथिखाबाय आं दहायनो बुंखादों आङो मोनसे लाइनजोंल' बुंगोन
धोरोम लाइनखौ आं बुंलिया धोरोम लाइनखौ बुंनो सारमोन दंसै बिथांमोनानो बुंगोन दा आंनि बुंनांगौआ एसे आगोलावनो फोजोबनांगौमोन खिन्थु बाथ्राया जरा मोनहैयैयाव बाथ्राखौ जरानिफ्राय जरा मोना जानायाव फोजोबनो एसे आखरखौ मोननानै समखौ बिगियान नस्थ' खालामबाय बेखौ आं खेमा बिबाय जोबथारनायाव आंनि बैसोआव देरसिन जाय बिथांमोन दङ बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं हरबाय आंनि जायफोर बैसोआव उन्दैसिन सोमोन्दोआव उन्दैसिन दङ बिथांमोननो आंनि अननाय आरो बोर सारस्रिनाय हरनानै दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै नोंथांमोननिसिम बे नायगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायथिनाय बावहरनानै आरो बे जथुम्माखौ खुंफुंनानै जाफुंसार होनायनि थाखाय बानजाय आफादजों लोगोसे जिल्ला आफाद मोनफ्रोमबो आफादनिसिम साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाहैबाय जय आफा बोराइ बाथौनि जोबोद साबायखर थाबाय जोंहा